Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बारायनाय जाबाय। जायफोरा आंनि चेनेलखौ नायबाय थायो बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो दे आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना ला लोगोसे अल खालामना ला। जाय रायजोफोर जोंनि गामिनि गासै रायजो राजाफ्रा फैनानै नखरफ्रामबो सासे सासे फैनानै गावनि मन्दिरखौ गामिनि मन्दिरखौ जाहाथे फ्लर धालाय मारिनो नागिरदों। स' दिनै रायजो राजाफोरा सलिं खालामगासिनो दं। नै सोरबा अन्थाइ थिखांदों, सोरबा रोगादों, हौवा हिन्जाव फैबो थैदों, हिन्जाव माहारियाबो दं। अन्थाइ जाबखानायमोन बेयाव जिबौ हाबनानै दं बेयाव मेटेल नायनायनि जिबौ ओंखारदों मेरला खमसे खम 10-12टा जिबौ ओंखारबाय इयाव। स' रायजोफोर बेनोसै सरकाराबो फैसा होदोंमोन थोआसै ओमफ्राय रायजोनिनो माइ फाननानै स' रायजो राजाफ्रा थांखि लाबाय जे बेखौ धालायखौ खालामनोसै होननानै गावबा गाव सोरबा मिस्ट्रि मावदों, सोरबा सलिं खालामदों बिदिनो। स' रायजो राजाफ्रा बयबो खौसे जायोबा गासै खामानियानो मावनो हायो नङा होमबा? गिदिर गिदिर खामानिखौबो मावनो हायो। सब थिग बिदिनो जोंनि रायजो राजाफ्राबो बयबो खौसे जानानै मावदों आरो खस्थ'बो गोबां मावो रायजोफ्रा। मानो होनबा सिरिफ आइडियाल' होनांगौ रायजो राजाखौ। गावसोरनो खस्थ' खालामनानै फैनानै मारिदों। नै सोरबा मिस्ट्रि खामानि मावदों। बेखायनो गिदिर गिदिर खामानिफोरखौ रायजोफ्रा खौसे जायोबा मावनो हायो। बे लास्टाव दिन्थिदों फ्लर जाखानायनि उनाव धालाय स' आरो इनि सायाव प्लास्टार मारिगोन। स' मोनालायबाय एकदम जोबनायाव दिन्थिदों नै रायजो राजाफ्रा। स' चेनेलखौ मोजां मोनब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। लोगोसे जायफ्रा गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो रायजोफोर।